गुदका फंबाय नोंथ' स्रो सिख्लाफोर लाना बिराद बेरायदों रिबन हास'बाय दा हास'आखै लाजिलायदों लागाव नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जोंना आलफ्रेन्ड ब्रादारा मा कुइसन खालामदों गुदका मास्टारखौ मा रिबन हास'नाय हास'यो मा रिबन दंबावो आरो बेयावलाय डेन्जार बे रिबना एकदम डेन्जारेस नै बैनि थाखायनो दा रिबननि थाखायनोथ' खस्थ' दावराव दा ससियेल मिडिया इउटुब फेसबुकआव माथो दैदेननि हिनजावखौ माथो सोरबा माबा रिबन हास'दोंनो माथो बिदिनोसो माबा दावराव कल रेकर्ड भाइरेल जालागासिनो दा थ' नोंथांमोना सोरबाफोर माने नुयै दं सोरबा नुनाय दं सोरबा नुनायफोरखौबोथ' आरो आं जेबो बुंनो थांला जायबा नुयि नै बिसोरो एसे खोनासंलांनो हागोन आरोखि एकदम मुल्यबान मुलिथारलै सयथि गरमथार माबा नोंथ' आंनि हिनजावखौ ओरैबायदि माबादों नैबेखौबो आङो नोंनि हिनजावनो खोन्थायाखै होनलायनाय आरो माबा भुटानाव माबा 1500 2000 माबा मोनोलायनो बै दैदेननि हिनजावखौ जाय माबा खालामदों फिथा हासुदों ना रिबन हासुदों नैबे माने दैदेनखौबो 1500 2000 माने बानायनो थिनदोंनो आरोखि नैबेफोर माने खोथाफोरा माने गासैबो भाइरेल जाजोब्बाय गासैबो ओंखारजोबदों आरो बेरफुदों सानैनि गेजेराव माने एसे बोरैबा खेंख्रा जालायदों खोमा ओंखायनो माने ओंखारलायबाय आरो दिनै नै मोसौआ सिन्था एसे गल' खोनासंलायदों खम गरम बाथ्रा बेफोरो रिबन हास'नाया जोंना आलफ्रेन्ड ब्रादारा गुदका मास्टारखौ मा सोंदों रिबन हास'नो मोन्दोंना मोनाखै होननानै स' बे रिबनानो डेन्जार रिबन बियो बे रिबननि थाखायनोथ' मानसिफ्रा फाग्ला जायोब्रा नङा होमबा सोरबा थैलाबायो सोरबा मुलि जाना थैयो सोरबा फासि नांना थैलाबायथारो नैबे रिबननि थाखायनो गरमथार नैबे रिबना हले मोजां रिबन नङालै आंनि थाखायबा हले गाज्रि रिबनसो मानसिफोरनि जिउबो जायो बे रिबना गलाथार स' ससे क्लिप्सखौ नोंथांमोना खोनासंना लाग्रोदो आरो नोंथांमोनखौ फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय दै 13 डेजनि उनावसो 13-14 दिननि बिथोरावसो नै दा लावखार साइसआ खावब्ला नुजाफैलायबाय आरो नोंथांमोननि गेजेराव इउटुबाव आरोखि सोरबा मोजां मोनग्राफोराथ' मोजां मोनसिगोन गाज्रि मोनग्राफोराथ' गाज्रि मोनखासिगोन मोनबाबो मोनदो मोनाबाबो थादो ना मा होनो जोंथ' जि जादों बेखौसो होदों दा दैदेन फंबायाबो नायनानै गाज्रि मोननांला नैबेखौ होना होबाय आरोखि आं माने लागावना होबाय आंनि चेनेलावबो माने नुनानै गाज्रि मोननाङा आरोखि खैराब्राबनो बोरैबा खायसेब जानाङा आरो गोसोखौ खायसेब दा खालामना लासै आरोखि आं दा कल रेकर्डआ नोंसिना जि जादों बेखौसो होगोन नालाय दा दामना होनोसै आङो नोंथांमोननि गेजेराव खोनासंनो रेडि जादो गेजेर गेजेर लागावलांबाय थानोसै आंबो मा जादों मा जायाखै माबोरै जादों माबोरै जायाखै ना मा होनो दामना होनोसै आं जेबो सानाखैमोन खालामनोसै होननानै फाग्ला गावनि हिनजावखौनो बिदि खालामथोसै होननानै बिदि बुंजायो गावनि प्राइभेट बुस्थुफोरखौ खि जायासै फंबाय नोंनाबो हमथारनांगौ नैबे लम्फदखौ लागावना हो देगारसिंखौ आं दिनैसिम आंनि हिनजावजों लागायलायदों खालामलायदों आंनि हिनजावखौ बिदि खालामदों मादों आं बेखौ दिनैसिम नोंनि हिनजावखौ खोन्थाहरबावाखै दाबो बुजिबाय फाग्ला बे माबा ट्रेननि जेनेरेल दाबाथां माथांसो मोनलायलांबायलां खोथा बाथ्रा माबा सावरायनायखौ माबा रायलायनायखौ आरोखि माबा खालामदों मादों आं बेखौ जेबो सानबावाखै माबा खालामनायखौ आं जेबो मोनाखै थोद बै ट्रेनाव जेरै जेनेरेल दाबायाव मानसिफ्रा जमा थेले गेब्ले गाखोयो बेफोरबायदिसो मोनलायलांबाय आं रावफोरखौनो माबा साबजायासै आं एसेबो जायालै बिदिजों आंनि हिनजावखौ नोङो अनेक बायदिसिना खोन्था नोङो खालामबाय जेनेब्ला बेफोरबायदि थांनो गोसो गैयिखौनो बेफोरबायदि खालामबावबाय नोङो आं बेखौ जेबो सानबावाखैमोन मिथिबाय नै बिदि खालामग्रा मानसिया बिराद मिस्टि जायोलै दैदेनबा एकदमबारे सिनिनिबो गोदैसिन जायो बिसिना खोथाया माने हिनजावफोरा माने एसे बाथ्रा बुंबानो माने आवलिनाय साइस जायो डेन्जार गोदै जायो हारसायाव बेखौनो दा बुङो दाब्रा अति मिस्टि सुरत लेखन होननानै सिखाव जायोलै बांद्राय गोदैया बिराद फुस्लायनो गोरों जायोलै देगारसिंफ्रा मिथिबाय दैदेनबा साबधान जादो एबारनिफ्राय नोंखौहाय सोर नुदों सोर नुवा गासिबो आंनाव फट' जोबो नों लांनायखौ रेखायाबो नुदों मिथिबाय नोंखौ सिनाया बे रुमावनो थायो बे रेखाया बे घन्टा देगारसिं नैबे भिडिअखौ नुदोंबा जाहाथे रागा जोंनो आरोखि
जाम्बा जाम्था मालायनि न'खरफोरखौ बरबाद खालामनो नागिरोलै नोंसोरो हौवाया जेलाव थांबाय होननानै मालायनि हिनजावफोरखौ बिदि खाबु लालाबायो नामाब्रा फाग्ला साइस नोंहानो हिनजाव दंखायोमोनबालाय मालायनि एफा रुजु-रुमु संसार जानाय न'खरफोरखौ नोङो सिफायना होबाय आरो गावआबो नै दा न'खरा बरबाद दा दैदेना जेरै बुंदों दा कर्टआव थांनानै मा खालामगोन होनना बुंलाबायबाय नोंनि हिनजावाबो गसाखैनो नोंथांखौ गारबाथ' आरो नोंथाङाबो जोबोद दुखु मोनबाय आरो बारा देगारसिंबो जानो नाङालै आरो सोरबाफ्रा दा गाज्रिबो मोननो हागौलै मालाया एल'लायदों मालाया गावलायदों नोंहा बिगिनि मोनदों होनला बखिलाबायगोन दा बाराबा आंखौबो नङा जि जादों बे काहिनिफोरखौसो जोङो दा सावरायदों नालाय बुंदों नालाय नङा होमबा जाहाथे उनाव नैबायदि मालायनि हिनजावफोरखौ बेबायदि फ्रि माने बिदि जालायनाङा आरोखि दाथ' आरो गारलायखासिगोन नोंसोरबो नङा होमबा मालायनि हिनजावफोरखौथ' आरो बिदि बानायनाङा मालाय बेसोरा बेसे दुखुजों जेलाव थांदों लागावदों बेहा सिरि माने हिनजावखौसो माने प्लान लानाया हामालै दिगारसिम बुंबाय जाहाथे भिडिअखौ नुदोंबा नोंथांबाबो गाज्रिखौ दा मोनसै आरोखि जानांला बिदि सुद्रायदो जाम्बा हामा बिदि बेफोरलाय आरो मा ना मा एखेसो गासैनाबो मा गोदान गोजाम बेफोरबायदि रिबन हासोनो नागिरलाबायबाय थानाय नोंलाय दा दैदेन हिनजावखौबो नोंथाङा बिदि खालामबायबा दा दैदेनलाहाबोथ' न'खराव असान्ति जासिगोन नोंथ' आरो गोदै बुंनानै बिदि देगार माबाबायबा हामालै फंबाय बिदि थोद दे जानाङा बेबायदि आरोना जाहाथे आरो नैबे रेकर्डखौ नोंथांमोना गोदान रेकर्डखौनो जासिगोन ससे खोनासंलांनो हागोन आरोखि जायफोर बाया आरो चेनेलाव जायफोर गोदान एकदम गावसिना होथारो एकदम साबसक्राइब खालामनानै थांथारा आरोखि चेनेलाव जायफोर गोदान फैदों एकदम साबसक्राइब खालामथार जानला मानला दा थांथारलै एकदमबारे फाब नांगोनलै सुइथि चेनेलखौ साबसक्राइब खालामथार आरो हायोबा शेयार खालामना हो गावसिना हो थुसिलाबायना हो हेला जायखि जिफोरलाङा ना मा होनो थ' नोंथांमोना जायफोर खोनासंनो गोसो कल रेकर्डखौ फुललि खोनासंलांनो हागोन आइहरबाय थायोनो आंनि हिनजावखौ मा मोननायनिजों आं नोंसिनि थाखाय एथ' हेफाजाब खालामना होनांगौ मा मोनजानायनि मा माने बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायोनो आंनि हिनजावजों बेरायनो लेंहरनाय माबा लेंहरनाय ओमफ्राय खिबु बिबाय आरो बिनि थाखायनो खिबु बिबाय थायोनोब्रा औ ओरैनो हगारालै आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रेस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो अबे बिगुरावबा आंखौ अनेक खालामनाय नुदों सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङा खालामखानाय आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन जेबो नङा होननाया बियो आलदा जानोसै आङो नङा होनोब्ला माबागोन आं सोबायगोन आं बेखौ दा आरो दिन्थिजोबनाय जायगाखौ बबे जायगायाव लाङा आरो बैसोर मानसिखौ सिनायबाथ' थगायनाया बे आंखौ आं जायखिया जेबो प्रुफबो जेबो नागिरला आंहा नागिरनांगौ टाइमबो गैला माथो नागिरनांगौ टाइम गैया आं मोनथिजोबखायो थगायदोंमोन होननाया जाय हिनजाव थांफादों बेजों सासे थांफादों बे मानसिखौ आं लानानै थांगोन जेबो नङा मिटिङाव नांगौबा आरो भुटानाव ओरैबायदि मोनो 2000निनो माबानिनो 1500निनो मोनो बेखौ बेसो फोरोंहैदोंथ' आंखौ बै बाराव आगोल आंनो सेंग्रा समावनो बे बिदिखौ खिथानो रोंखादों आं ओंखायनो दा होनो आं सेंग्रानिफ्रायनो बायदावग्राखायनो दाबो थानो हाया बे आंखौ लांदोंना बै बारावहाय नों फन हरदोंमोन नोङो थगायलायथारो बे समाव होनब्ला भुटानाव थांदोंब्रा भुटानाव ओरैबायदि जायगा दिन्थिदों बियो सिख्लाफोरजों मोसाफानो मोनलायलायो जौ लोंनानै फैसा सारलायलायो गारिया बे आदानिनो थगायनो हाया बे आदानिखौनो लांबाय थायो गारिया सोरनिबा थगायगोन ना मागोन आं मिथिया खिन्थु बे आदाया दं ओइदिनखालि डिस्क' होननाय दं डिस्क' होननाय जायगायाव मोसाहैदों आरो सिख्लाफोरखौ जायखौ फसायो बेखौ लानानै थांदों मिथिबाय ओमफ्राय आं खालामा होननायाव बे आंनो फैसा होनानै थिनहरलायदों बे हिनजावखौ मिथिगौ नों मा खालामा बेलाय फिसाला होननानै मिथिगौ नों बेबायदि जिखुनु आं जेबो खोथा खोनासंला आं फिसा सानैखौ लानोसै गाव माबायदि जायो इन्जय खालामो लाख थाखा गाव उन्दुयो गावनि गोसोसै आङो खोन्थायामोनलै मामा आं मिथिजोबोमोन आं जेबो खोन्थायामोन ओमफ्राय आंखौहाय बेबायदि जानला मोनला नङैखौ बांद्राय बुंद्रायना होनायखौ आं बादों मोनथावै खाथिनि मानसिखौनो दाय जागौबा बुंना होनाय ओंखायनो आङो हिनजावखौ होनदों
आंखौ जाय जाय मोनदों बे हिनजावखौ आं लेंहरगोन रायज्लायफैथों साखि जाथों होनना बुंबाय आं ओमफ्राय रिदुयाबो फैथों नंगौना नङा कमफ्रम खालामदों बबे जायगायाव खालामदों होनना बुंबाय आं बबावहाय थानो हानोबा थाया बे बोरायजासे थाया बियो बिदिखौ नागारखाया नागारा बयबो होनखायो खिबु लाग्राग्रा बायग्रा देनजार दै होननानै आरो ओरैबायदि नोंसोर लागोआवहाय सासे ओरैबायदि दङ आं मिथिया सोर हिनजावा थैजासे बिदिनो होलायबाय थागोननो बेजों माबाजों रिदुजों गावजों बे हिनजाव दं सासे थैजासे बिदिनो जालायबाय थागोननो फिसाया बिदेशआव थायो ओमफ्राय एखमबा फैयो एखमबा थाङोनो बिदिनो बे हिनजावा मोदोम गिदिर एसे नों बायदियानो माने बेजोंबो आङो ओइदिनखालि मोनालायनानै फैदों सेरफांगुरिनिफ्राय आंखौ लांफादो आंखौ दोनलांफादो जादों आरोना दोनबाय मिथिया आं बे हिनजावखौ माने दोनबाय SMS गेलेगासिनो फन रायलायगासिनो दं न' सिङाव लेंहरलायोब्रा हिनजावा न' सिङाव बोरै नोंसोर लागोनि थायोलै फिसा साबसे जाखो फिसा सासे ना सानै दंनो बे हिनजावनि फट'खौ नुदां नायबा आं सिनायफिनो नायदो आङो नै आंना सिन्था गैया गोसोबायदि थांबानो मोनो मा मोनो बिदि जालायलायदों बियो